हलनि अबस्थाया माबायदि जालांखो हलनि रावबो खामानि ओमफ्राय नैबे दाननाय थांगोन गुड मर्निं लोगोफोर गुड मर्निं दा गाइस नै दा पेकेट गोसोमाव मा दङ नोंथाङाथ' मिथिखाबाय दिनै लास्ट आरोना गाइस माने जिखिनि गिदिंलागा दिनै गिदिंजोबसिगोन बाखि एख' गिदिंला मानो होनना बुङोबा दिनै इखौ राननानै हैजोबसिगोन बेनिफ्राय आरो खानसेबो गिदिंनाय जानाय नंला आरोना लोगोफोर दा जियानो जाया मानो साननैसोआ इथिं थांलाय सोरबा गारि लालाय लिंलाय माने थांलाय फैलाय माने टाइमखौनो माने मेनेज खालामनो हागवाखै न'आव पुरा खामानिफोरा माने नांथाजोबना दङ आरोना लोगोफोर हाग्रा बंग्राखौ अखा हानायखाय मुलिबो होनायाबो सेस बेकार जाजोबदो आरोना लोगोफोर दा बाखि आङो हाखौ एसे फेनस्रानो दोङो ओमफ्राय हाखौ लाबोनानै ओइ गोथौ गोथौथिं होनो लागा दोङो दिनैनि खामानिखौ मावसिगोन आङो दा बाखि ओमफ्राय मैयाबो नलबारियाव थांबाय सिगुनजार नलबारियाव साननै जाबाय ओमफ्राय तामुलपुरावबो थांबाय ओमफ्राय खानथाम दिनै आंनिया एरनो थांखादो आरोना गाइस माने इयाव थालाय इयाव फालाय खालामै टाइमा माने आंनिया खानथामा एरनो थांदो आरोना एख' खामानि मावनाय जायाखै दा बाखि दिनै जेसांनो हायो न'आव खामानि मावनोसै ओमफ्राय बेलासिसोआव ओमफ्राय नैबे सिटिखौनो थांसिगोन आरोना गाइस जुदि नोंथांमोना भिडिअ जुदि नायनानै इन्टारेस्ट मोनोबा भिडिअखौ जमालासिनो नायलांथारबानो मैयाबो एन्ट्रक स्कुटि गंसे लायनो थांदोंमोन दै ओमफ्राय मैया लाना फैबाय एन्ट्रक स्कुटि बेसिक्स रानिं ओमफ्राय माबा प्राइसखौ 61,000 होनना लाना फैदो आङो 63 होननानै बुंदोंमोन ओरैनोथ' 65 होनदोंमोन बिसोरो 61आव लाना फैदो सेन्सर ओमफ्राय थार्ड पार्टि नङा माबायाबो इन्सुरेन्सफोराबो ओमफ्राय सोब टेनसन गैया आरो गाइस ओमफ्राय बरिया गारि दा आरामसे लाना फैदो बरिया सलायगासिनो दोङो ओमफ्राय खानसे मानसियाव कमेन्ट हरदो गाइस माने आं थांबा ओरै सार्भिसिं खालामना हरा मा हरा होननानै बुङो सार्भिसिं खालामना हरो खिथानांगो मोजां रायलायनांगो माबाफोर जुदि कमप्लेन मोनदोंबाथाय इसोरनो खिथानांगो आरो मानो होनना बुङोबा आंनो भिडिअ होबाय थायो बेनिखायसो आं नोंथांमोननो खिथादो आरोना बाखि बेनिफ्राय गारिफोरखौ नायना लाना फै जाला माला गारिफोरखौ लाना फैनो नाङा जाहाथे नोंथांमोना गारि जायोबा उनाव आरो फस्थायनो नाङा बास बिनोसो नायना लाबो नायग्रा मानसि लाना थां नायनो रोङाबा गारि बायनो थाङोबाथाय सेकेन्ड हेन्ड गारिबा आरामसे सोलियो आंनियाबो एक्सपाल 200 आंनियाबो सेकेन्ड हेन्डसोना दाबो सोलिगासिनो दोङो आं रेस्टसो होबाय थादो दा बरिया सोलियो बेनिफ्राय मबाइल सबिल बायदिसिनाखौ सोलिना हरखायो ओमफ्राय इन्सुरेन्सखौबो बनायनानै हरजोबखायो टेनसन गैया बाखि बिन्दास ओमफ्राय बहुत मानसिया सोंबाय इमान दाम गोसा होनना मानो गारि लादो इयाव मटरसआव फै माबा गुवाहाटियाव फै होनना बुङो गारि सेकेन्ड हेन्ड लायोबा जेसांनो हायो गारि सेकेन्ड हेन्डखौ गोजान जायगायाव लायनो नाङा खाथि जायगायाव ला सेकेन्ड हेन्डखौ ओमफ्राय जुदि गोदान गारि लायोबाथाय गोजान जायगायाव थां जेबो नङा माने रिक्स होनाय बुस्थुआ थायोना बे रिक्स होनाय बुस्थुनि थाखायनो माने गारिफोरखौ सेकेन्ड हेन्ड लाबाथाय खाथि जायगानिखौ लानांगो गोजाननिखौ लानो नाङा माबा मोनसे प्रब्लेम जायोबा कल खालामबा बिसोरखौ मोना नोङो पुलिस सलिसफोरानो हमबा कल खालामबा बिसोरखौ मोना फायनोबो हाया खिन्थु लकेल जायगायाव लायोबाथाय कल खालामबाथाय बिसोरो पुलिसजोंबो रायलायनानै फैगोन माबा मोनसे जायोबा मायोबा रिक्स लायो आरोना दा बाखि जियानो जाया मानो आं खामानि मावलांबाय थानोसै बाखि दा नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगो बेखिनिखौ बाहाय जावनानै हाखो ओरै लांजोब्बाय ओमफ्राय दा दिनैखिनिखौ समान खालामना होजोबगोन आरोना लोगोफोर बाखि दा बिदिनो लासै लासै मावबाय थानोसै दिनै जाबाय अक्ट'बरनि 8 थारिख जाबायना दिनै अक्ट'बरनि 8 थारिख टाइम जाबाय आरोना बहुत टाइम जाबाय आरो फुङावनो बिराद सान्दुं गोसा जादों बहुत समान खालामना होजोबगोन आरोना गासैखौ जावनानै समान खालामजोबगोन गासैखौबो हाखो खदालाबो लंगर थंगर जाबाय नै खामानि मावबाय थानानै दोसोनायानो जायाखै बेफोर थिंफोरखौ बख'जोबनांगोन साफ्फानो दा आरो हाबो मोनाना ट्रेक्टरसोबा बरिया मिलायसिगौमोन आरोना बिदिनो लाबोनानै समान खालामना दोननांगोन बाराबो गोथौ जावजानाय नङा बिदिनो गथाय खालामजोबनांगोन बेनिफ्राय खालामनोसै स्टार्ट इथाखौ मोनसे रोगाना दोनबाय थाबानो जायो नोंसोरो रावबो खामानि मावग्रा गैयाना मिथिखानानैबो मावा रावबो न'थिंखालि दायो बेलासि इथाखौ रोगाना दोनजोब नोंसोरो बनखौबो आइ गयथिंगालि दोनैथां मा खालामबाय थायो सानसे न'फोराव नोंसोरलाय खामानि मावनायखौ नुथारा बापरे बेफोर बेराखौ नुदो जानांगो बेफोरखौ जास्ट ओरैनो होना दोनदो आरो माने बाथुखाय जाहाथे बारफोरा खाला लगायबा गोमोरा ओमफ्राय नैबे दाननाय थांगोन नैबे फुल मोनसेखौ लाखिथारनांगोन खस्थ' मस्थ'बाबो 200-250 होनानै बायदोंमोन बेखौ बरिया थाबाय खिन्थु दालाय थोनो दालाय मानो बरिया जादो
Hey, hey, hey. Dahalnya mana bukre jadi? Wait. Hey, hey. Biar gerah hali lah. Hey, hey. Wait. Hey. Babre. Ikhini haya birar goजौ आरोना जोंहानिया ओमफ्राय थिंगालि गाहाय ओमफ्राय नैखिनि गोजौ गोजौखौ नोरै माने खमान दानस्लिबनानै एकदम ओरै खमान बरायलांगोन आरो दानस्लिबनानै पस्ट खुन्थाखौबो नै जावफुबाय ओमफ्राय थिंगालिबो नै थरसे जावफुबाय ओमफ्राय पस्ट खुन्था आरो नै थरसे जावफुनो लागा दोङो आरोना लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना 11 फुट पस्ट खुन्था थरथाम ओमफ्राय नै बेखौ जावजोब्बाय याव थरसे दंमोन पस्टआ ओमफ्राय बैनिखौबो जावखांबाय आरोना बिराद खस्थ' जादों बोथोरा अखा हाना दै जाजोबदोंमोन ना इफोराव ओमफ्राय आरो नै हाया इयाव गोजौ खोना दोङो ना इखौबो जावख'जोबनो दंजोबो नै ट्रेक्टरजों खोजोबदोंमोन आं खेबसे बापरे बा देनजार गोलोमबाय आरोना गाइस माने सान्दुङाबो ओरैबायदि ना बापरे अबस्था बापरे बा सान्दुं दुंबाय आरोना गाइस दा नै नायनो हागोन नोंथांमोना माबायदि गोलोमदो बापरे बिराद गोलोमबाय आरोना लोगोफोर दसे खमाय रेस्ट लाथ'नांसिगोन बिराद गरम दा इदिनो दसे दसे मावबाय थानांसिगोन आरोना गाइस उपाय गैया दा बोथोरा मोजांबालाय टेनसन गैया र' बे अखा हाबासो एसे बाय बोरैबा जायो बाखि अखा हायाबा जेबो टेनसन गैया दा इदिनो दिनै सानसे मावबाय थानोसै लाखै लाखै हानायाव लासै मावबाय थानोसै दा मा खालामनो लोगोफोर उपाय गैया नङा होमबा बिराद नैखिनिखौ पुरा समान खालामजोबदों ओमफ्राय आरो ओइ नै उनथिं गालायबा हा बिराद गोजौ ट्रेक्टरजों गारनाया एकदम गोरा जाना दोङो आरोना सावजोबदो नै जाबोरफोरखौ ओइथिंबो जाबोर दङना बेफोरखौ सब सावजोबदो साफा खालामना दोनदों एसे ओमफ्राय थिंगालि नै फुरा जावख्लाजोब्बाय आङो एकदम हाथाल माथिया हाना बिराद खस्थ' बै गायथिंगालिनो खमान खालामना होजोबनो नागिरदों आरो बिदि गोजौखौ खमान खालामनानै होजोबनो नागिरदों बेनिखायनो ओमफ्राय बाखि नैथिंगालिबो दोङो बिराद गोजौ दा लासै लासै मावबाय थानोसै लोगोफोर सान्दुं गोसाथार आरो माथो खालामनो नङा होमबा बिदिनो लासै लासै रेस्ट लायै लायै माने मावबाय थानोसै आरोना लोगोफोर धलनि अबस्थाया माबायदि जालांखो ना धलानो जिलांबाय दखन धलनि अबस्थायानो जिलांजोब्बाय न' सेफायबाय आरो न' गोदान